Finally जों अटखौ माबो अट एक क्रलनिनो सोर बानायामोन वेलकाम जोङो दा थांगासिनो आरोना मास्क गोजा गाननायजों गस्ला गोजों गाननायजों आरो नै जों ब्लेक ब्लेक गानजोबनाय आरोना मोजां खामानियाव अबजेक्सन जाखायो आरो मोजां खामानियाव मिनिखायो मिथियोना लाब गैया जोङो दा थांगासिनो आरोना दा गारि सिङावसो दङ दायो जों बेरायनो थांगोन आरोना मजानो नङा होनबा जोङो दायो गाइसमोन रुपसि एयारपर्टआव थांग्रा लामाजों बिट खालामगासिनो आरोना लामाया प्लेन बरिया मोजां आरोना स्पिडआव थांनो हायो बरिया मोजां आरोना I love you नो माबा मा जिनिस बे I love you आलाय घन्टाफोर फाइनालि जोङो दायो सैसाफानि सारियालियाव मोनफैबाय आरोना बेयावहाय जोङो एसे गय जाना लाग्रोदों आरोना बेनि उनाव सुरु सलायालै आंनाव वाव बस जोङो दायो माबायाव सफैबाय आरोना एन्जर लांफैग्रा जायगायाव बारा साइजआव दा साबसिन साइज जाबाय आइये बरिया माइरि एन्जरखौ मल मल संनानै जानो मोजां मोनगोनलै बेवहाय यार एन्जर मोननो हागौ दुब्लि बारियाव माइ गायदों सारि सारिनो मा माइ गायनाय होनो बिदिखौ मोनथियाबो खोन्था हरनोसां दाबायदि मेसेङाव माइ गायनायखौ बर' धान माइ गायनाय बुङो आरोना बर' धान बुजियाबा बर' धान माने बर'आव बुङो बेखौ गिदिर माइ गायनाय बुंनाय जायो आरोना बेखौहाय बर'नियाव ट्रेन्सलेट बानायबा ओरैहाय बरिया आरोना ओरैहायबो दङ आरोना ओंखाय बैनागुरियावहाय दंफैयो जों दा ओइ सासा कि करियासा बिखि मोनसे लामा आइयै लामाया जोंना गारिया स्टार्ट जाजोबसिगोन बायदि मोनबायलाय माइरि नै गाइसमोन मा गामिमोनलाय बेयो मा गामि बेयो बोरसि जरा टु माबा बासबारि थांग्रा लामा आरोना बे लामाया 1 क्रलनिनो सोर बानायामोनथाय ओमफ्राय 1 क्रलनो बे लामायानो ओमफ्राय टाइल्सबो गैया प्लास्टारबो गैया मा स्टाफ बानायनाय जायाखै बेलाय नाम्बार गंनैल' गारनाय नामा नै नाम्बार गंनैबो गारबावाखै दां गंसेखौनो थोरायलाबायना होनाय जागोन आंनिबाथ' नैबेजोंथ' मा थांनो मिथिला नैबेनिखौथ' दा बानायबावाखै नैबेजोंहाय थांबा डाइरेक्ट बासबारि मोनहैबाय आरोना स' गाइसमोन गाज्रि मोनना आरोना बखिदों मादों होननानै खिन्थु रावबो दाजावहरलाय लामाया थिगथारलै गाइसमोन लोंनानै माबालाबायनो बाइक सालायनो बरिया एखेबारे माबा जों सेसा गावफैग्रासो नै जायगायानो सेसाबो मोनगोन खेरखाथुवा मोननो हागौलै नैबेयाव सिगुनबारियाव वाव जों दा 1 क्रलनि लामाखौ बारबोबाय ओमफ्राय दायो नै माबाखौ मोनबाय आरोना वाइफाइ लामा मोनबाय दा जों थांगासिनो आरोना दाब्रियावहाय एन्जर मा एन्जर मोनो नायदो दाहाय जों मा एवसिलाबायनानै जासिलाजोबगोन आरोना जोङो जों खिन्थु पिकनिक जानो थांदों बिदिबा नायलांबाय थादो आरोना दा देखायबावगोन बावनो गिदिंफिनबाय आरोना दा जों बासबारि टाउनाव मोनहैफिनसिगोनलाय प्लें प्लें होनलायबायनो गाइस जोङो दा बासबारियाव सफैबाय आरोना ओमफ्राय जों दा दखानावहाय एसे माबा खरस खालामनो नागिरदों आरोना जाग्रा लोंग्रा बायनानै माबा नायलांबाय हन्डा स्पट जोङो संख्रि लागोन लयस दाम लागोन ओइटा लागे हाँ 28 सेन्ट हब এটা 20 টাকা দাম না একটা হলে হবে নাকি আৰু ওইটা স্টিল গ্লাস কই এইটা দে 10-20 টাকা ছোট গ্লাসটা হবে ছোট গ্লাস মানে মালটা আর পানি খাওয়ার জন্য পানি লাগে দে পানি খাওয়া লাগে फाइनालि आगैया सारायसर दाब्रि मोनसिगोन जों दायो खोनायाखै हा नैबे जिनिसा माने हाग्रा गैयि समाव बुरा स्टेन्डार्ड नुयोमोन सास मावजेननायाव वाव
Wow, review What is daging plan là chán gì? Bên nào mà? Đi. Wow. Muốn đi đến hả? Finally guys, when Sarai Swal. Salah गिदिंनो लागासिनो आंना सालाय. थ' गाइसमोन बेवहाय मिउजिक दामनायखाय आङो मिउजिकखौ मिउट खालामनानै भइस होबाय आरोना थ' बेनि थाखाय गाज्रि मोननो आरोना गाइसमोन. फाइनालि जों अरखौ बसायजेनबाय आरोना आरो नै दे आं माबाजानोसै खोन्थाग्राजानोसै आं दे स' लोगोफोर फाइनालि मोनफैबाय नै अमायाथ' गोग्गोम मोजांखा ओमफ्राय दुन्दियाथ' लकेलखासो एकदमबारे न'निफ्राय खाना लाबोनाय आरो खुनुरुखुम लाबोबाय ओमफ्राय मा दंबावो आरो मा दंबावो बिथाङा मा खालामदों अर सुदों आं अर आदसा थाइबें जोंना बरिया बरिया लकाल जों पियर माल नङाबा जाखाया माब्लाबाबो जों बांगालफोरनि बुस्थुखौनो लाबावा बिसरनि बियो किसान